बेयाव हो मानो फैदों नै बिहामजो बेफोरबायदि समावबो बेबायदि रागा दाजों बिहामजो माब्लानि बिहामजो मानो बिहामजो बुंदों नोंलाय आंखौलाय बुरै नोंनो बयनिख्रुइबो गाज्रि नोंनो फुस्लाय फुस्लाय आंनि हौवाखौ लांदोंमोन दे जे जाबाय खोनासं बेफोरनि नांलायनायनि थाखाय फैयाखै मिथिगोना मानोथो फैदों आंनि फिसाखौ थैबायना थैयाखै होननानै फैदों हो फिसाखौ थैबायना थैयाखै होननानै फैदों नोङो गोथां थानायावथ' नायनो फैयाखैमोन थैबाय होननासो नों गोथै ज'खौ नायनो फैदों हो गोथै ज'खौ नायनो फैदों फिसाज्लानि माबोरै मा जादों मा खालायदों जोंफोरसो मिथिगौ दिनैसो नुजाफैदों हो फिसाज्लाखौ थैदों होननानै सोरबा खिन्थाहरदों नामा बेनिखायनो थैनाय गोथै ज'खौ नायनो फैदों नङाबाथ' फैखायामोन नङाबाथ' गोसोखांखाया मा गोसोखांनानै दिनै नुजाफैखो नोङो मा गोसोखौ लानानै नुजाफैदों नोङो लाजियाखै दिनै फैनो मानो फैदों नोङो माबोरै गोसोखांखौ नों दिनै आं बुजिखौनो मोनाखै जेबो मोजां थानाय समावथ' सानसेबो नुजाफैयाखैमोनानो फिसाज्लाया बेसे नागिरोमोन बिफाखौ बाबा अबाव दङ बाबायानो बेसे नागिरोमोन मोजां समावथ' नुजाफैयाखैमोनानो दिनै बेबायदि समाव नुजाफैदों मा जादोंथाय बुजिखौनो मोनाखै आं जेबो सोरबा बेयो मा बुंबाय दं बेयो आंनिनो गोरोन्थिमोन दे रितु आंनिनो गोरोन्थिमोन आंनो निमाहा बिबाय दा दिनैनि बेफोरबायदि समाव बेफोर बाथ्राखौ दा दिहुनसै अबाव रुनिया अबाव मा खालामगोन नोंलाय आंनि फिसाखौ नायनानैलाय थैनाय थांनाय मोनसे जानानै दङ थैहां अबस्था मा खालामगोन नोंलाय दालाय नायनानैलाय नायनाङा दे नोङो थांफिन नोंसोरो मानो नायनो फैदों थांफिन नांगौ बायदि समावथ' नुजाथिखायाखैमोन दिनैलाय मानो नुजाफैदों नायनाङा आंनि फिसाज्लाखौ थांफिन नोंसोरो आबैयाबो बिहामजो होनना बुंदों माथो बेखौ दे आगोल थाङाखैमोन दिनैथ' फैबाय दिनैथ' मदद खालायनो होननानै फैबाय बिफायानो मा मदद नाङा आंनो नोंसोरनि जेबो मदद थांफिन नोंसोरो नायनो हो आं नोंसोरखौ आंनि फिसाज्लाखौ नै डाक्टरा माथो अ पजिटिभनि ब्लाड नांगौ होननानै बुंदोंनो बेखौ लानानै फैदों जोंफोरो मा औ जेरावबोथ' नागिरना मोनखायाखैयानो नैबे जोंफोर गामिनि सिख्लाया बिनाल' अ पजिटिभनि ब्लाड दंमोन सनजिबा फन खालायनानै खिन्थाहरदोंमोन बेखौ लानानै फैबाय बेनिखायनो नों दा बेफोरखौ दावराव दा खालायबाय थासै थौदो माबोरै लाना थांदो मानसिखौ डक्टरनो खिन्थाहैथां माबोरै रायज्लायहैदो गोबाव दा खालायसै बेफोर बाथ्राखौनो बुङै अ थारमाने नोंसो लाबोदों नोंनि फिसाजोसो नङाथ' बियो फिसाजोआनो जायानो जा थैल'सो नांगौ नोंनो थैखौसो नांगौ बेनि थैखौ होनानै आंनि फिसाज्लाखौ बासायनो हायोबालाय माथो आंनि फिसाजोआनो जा मालायनि फिसाजोआनो जा माथो जायो मोजाङै गोजौआव लाखि नोङो नोंनि फिसाज्ला नङा बियो आंनिसो फिसाज्ला मिथिबाय आंसो फेदेरदों दिनै थैनो गोनाङाव फैफ्लानानै आंनि फिसाज्ला होननानै दा बुंफैसै मिथिबाय हेलौ सन्जिब औ नोंलाय मा रादायखौसो थिनहरदों माथो थै लाबोगोन होननाया रादायासो लाबोदों नों बेखौसो थिनहरबाय आरो ओइ बाजै दा जायानो जायामानो नों खालि बाबुनि जिउखौ फोथांनोल'सो नांगौना जायनि थैयानो मोना मानो रादायानो जायानो जायामानो नों दा बाबुखौ बासायनोसोल'सो नांगौ नङा होमबा थेवबो नों खेबसे खिन्थानो हागौमोन ना रादाय होननानै है बाजै जेबो नङा दे बेफोर बाथ्राखौ आरो सानफ्लांनाय जायाना बेबायदि खैफोद समफोराव आरो थैखौनो मोनाखै मानसिखौ नागिरना मोनाखै ओजा डक्टराबो मोनाखैनो बेबायदि समावलाय आरो मा बेफोरखौ सानबाय थानो दे दाबो जेबो जाया मोजाङानो जाबाय दे नुलायलायबाय बेथ' नंगौ दिनै थेवबो आं बिसोरखौ मोनथिहोनो लुबैयाखैमोन दे बाजै जेबो नङा दे दाबो होदो माबार थिफोरखौ नोंबो गुबुनखौ मोनासै आरो आंलाय माथो सोरबा गुबुनसो फैगोन नामा दे दोन सन्जिबाबो बिसोरखौसो खिन्थाहरदों सिरि दालाय माथो खालायबावनो आरो बेनि अनगायै गुबुन राहाबो गैबावला बे सिख्लानि थैखौनो होनांसिगोन आरो फिसाजोसो ना मायथाय जायखौ नागिराखैमोन सानाखैमोन बेनो जाफ्लांबाय बाजैयाबो दे आरो फिसाज्लाया थैहां अबस्था बियो आरो माइबासो बखिहरलाबायदों जात मानसिफोराबो मददि मोन्दों थैखौदि मोन्दों बेखौनो रंजा जायनियानो जायामानो नङाब्ला फिसाज्लाया माइबा जाजासिगौ बेसेरा फैसा होबाबो मोनि बुस्थुलै बेफोर खायसे बुस्थुआ रागासो जोंनो ओंखारलै आङो बारबा डाक्टाराबो अबाव थांलायखोथाय केबिनानो गैया माथो समा थांग'गासिनो अबाव थांखोथाय डाक्टारा ब्रेकसो लाबाय ना मायो नार्स डक्टर मेडामालाय औ मेडामा 15 मिनिट ब्रेक लादों ब्रेक नै नार्स ब्लाडखौ मोनबाय जोंफोरो अ पजिटिभनि ब्लाडखौ मानसिया फैबाय बेयावनो दङ हस्पिटालावनो दंफैयो माबारै डक्टरखौ इनफर्म खालाय अ ब्लाडखौ मोनबाय नामा औ मोनबाय बे हस्पिटालाव सफैखाबाय थां माबारै डक्टरखौ इनफर्म खालामै
सम गैया दानो समा बारलांगोन माबा माबि जालायगोन अबावबा माबारै खालाय थां नार्स माबारै खिन्थाय थां र' जागोन मेमा 15 मिनिट ब्रेक लादो बिनि उनाव जाजोबगोन गुबुन जेबो बेजाल गैखाला थैखौ होबानो जागोन थैखौल' होबानो जागोन ना बिनि उनाव माबा अपारेशनफोर खालायबावगोन नामा अपारेशना जेबो गैथ'ला नामा थेवबो जेनेबा खर'आव ब्रेनाव एसे प्रब्लेम जादों नालाय मेमासो मोनथिसिगौ मा खालायो दा जायखिजाया ब्लाडखौ होग्रोगोन आरो थां होनबालाय नार्स माबारै खिन्थाहैदो औ बिनि सिगाङावनो बै जाय मानसिया थै होगोन बेनो जाहोबाय लोंहोबाय ना जाहोनाया जाय ब्लाड होगोन बेखौ ब्लाड माबासिम लानानै फैनाय बिनि ब्लाडखौबो टेस्ट खालायनांगोन ना नंगौ नामा र' होनब्लालाय आबै नोंथ' बाथ्राफोरखौ मा जागासिनो होननानै सानबाय खोमा ने जेबो हमस्लाबनो हायाखै औ आबै आं मोजाङै हमनो हायाखै अबावथ' हमनो हानो नै आबै नै दानि बेयाव फैनाय हिन्जावा आंनि बिहामजो उन्दै बिहारि बैनि आंनि फिसाज्लानि बिहारि हिन्जाव उन्दै बियो बेबायदिसो औहाय आबै गोबां बाथ्रा खोथा दङ माब्लाबा खिन्थागोन दे उनाव बेनिफ्राय बे मादैमोना बेयाव थायो आरो ने क'क्राझाराव नेमा क'क्राझार माने आगोल पाटनायावसो थायोमोन बेसेबा धोनि गोनांथार नै बे हिन्जाव उन्दैया बेना बेनिफ्राय बेबायदिनो माबा माबि नांज्लाय खमज्लाय गोबां खोथा दङहाय आबै माब्लाबा खोन्थागोन दा बेनिफ्राय पाटनायाव थाला नै बे क'क्राझारावनो थायोनो माबा अफिस गायदोनो मायबानो बेयावनो दङ दा बेनिफ्राय दा नै फिसाला उन्दैया जेनेबा जोंहाथ' ओजों गुथाला दं नालाय गुथाला बिमा गिदिरनि बियो आरो नैनि बिनि दानि फैनाय हिन्जावा बिनि फिसाज्लाया रनिया बेनो एक्सिडेन्ट जादों माने बेयावबो न'खर गंसे दं आरो ना नोंसा बेनिफ्राय बियो फिसाज्ला उन्दैया एक्सिडेन्ट जादों आरो ने औ फिसाज्ला उन्दैया नै आबौ रनिया एक्सिडेन्ट जाबाय आरो दा थेवबो थांलाय फैलाय गैया जोंहा एक्सिडेन्ट जानायखायसो सासेनोबा सोर खिन्थाहरखो बेखौनो फैबाय आरो नोंखौ लानानै बेनि सिगां जेबो सोमोन्दो गैयामोन आरो ने जेबो सोमोन्दो गैयामोन नांज्लायलायनानै बिहा बिखिं थाहैयो जोंहा बिखिं थाहैयो खोथाया बेले बेजेयानो माथो औहाय आबै बिराद बेले बेजे दा गथ'आ माबार मोजां जाबानो जासिगौ भगबान नोंखौदि अननानै इसोरा जोंफोरनि थाखाय हरदों नोंना थैया गोरोबोनो बेनिखायनो नोंखौबो लाना फैबाय आबै बेनिफ्राय आबै दानो बाथ्राफोरखौ रावनोबो खिन्थाहैनाङा दे गामियाव दे आबै थारमाने बिराद बेले बेजे माबोरैबा आलाय सिलायहाय जोंहाना न'खरा जेखिंबो आगोर मोनैसो माबोरैबा जालांबाय गोबां काहानि दङ आबै माब्लाबा मोजाङै जिरायनानै खिन्थागोन आं नों दा जायखिजाया रावनोबो खिन्थानाङा दे बेफोर बाथ्राखौ आबै दे खिन्थाया दे आबै आबा रनि आबा आंनि फिसाया अन्थाव बाथावनो आबा रनि उन्दैनिफ्रायनो नुवा दिनैसो नुबाय बिबो बेबायदि समावसो आंखौ निमाहा हो फिसा आंखौ निमाहा हो न'खरनि बेले बेजेयाव आं नोंखौ नांगौ बायदि नोंनो नांगौ बायदि अननायखौनो होनो हायासै फिसा रनि नाथाय नों आंनि फिसा आंनि गोसो गोरबोआव नोंनि थाखाय अरायबो अननाय दंमोन फिसा नोंखौ नायनो फैयाबाबो आंनि गोसोआव नोंनि थाखाय अरायबो अननाय दंमोन फिसा आंखौ गाज्रि मोननाङा फिसा आबा थाबनो हाम नों आबा नों मोजां जाबोला जोंहा गामियाव थांगोन दे गामियाव नोंनि आदा दङ बिनानाव सानै दं नङा सिखिरि लैथो गुथाल नों बेनिखायनो थाबनो हामदो आबा दे नै आबा नों दा उन्दुनानै दंना साननैसो उनावनो नों गारि सालायफिननो हाग्रा जासिगोन नों जेबो टेनसन लानाङा फिसा थैखौ मोनखाबाय नों दा हामखासिगोन नोंनि बिफाया गोबां गोरोन्थि मावबोदों फिसा आंनि दायनि साजाफोरखौ आंनि फिसाफोरानो मोनगासिनो खोमा बेनिखायनो इसोराबो आंनि गथ'फोरखौसो सासे उनाव सासे मायबा मायबि खालायबाय थायो मोखांखौबो मोजाङै नुवासै डाक्टरा मोखांखौ नायनो होआखै सासेयाबा अबाव थांखो आबौखौ नायहैगौमोन आं खेबसे रनाय होनबा आबै थाथ'नाय नों दे र' आं बैसिम थांनि अबावबा थांखौ खेबसे नायनो मोनबा मोजां जागौमोन बे थै होग्राया बेनोमोन ना औ बेनो नों मायबाफोर जाबोदों ना औ मादै दानि रुटि जादों बेनिफ्राय अआरएस लोंदों नै बिहामजो रनि आबौखौ नायहैगौमोन आं खेबसे अबाव दं मानो नायनांगौ नायनो सम गैला दा खेबसे नायनो मोननायबा हामगौमोन माखौ नायनांगौ बेखौलाय थैनानै दं आरो हुस दं नामा बियो माखौ नायनो
नै नार्सआ लिंहरबाय डाक्टरा ब्लाड टेस्ट खालायनो फै आंजों अ पजिटिभ मारना ब्लाडआ औ मादै फै होमबालाय आंजों औ आयै मा जाखौनो बाबामोना सहैबायना सहैयाखै मा जाखोथाय नोंसा बाबानिया फनानो नाङा माथो आंबो ट्राइ खालामबाय थादोंमोन नट रिचेबल बुंबाय दं बाबानि नाम्बारा बे हाबिलानिया मबाइल दंमोनना गैयामोनथाय हाबिलाना मबाइल गैया नामा मोजाङैनो गासिबो जाजोबबानो हामसिगौ आरो आयै आंबो थांनायानो हामगोन नामा दिनैलाय दा अबाव थांबावनो गोबावानो जाबाय माथो गाबोन थांगोन नामा आबा नोंसा बाबाया फन खालायखागोन होननानै बुंदों गाबोनफोर थांसै नोंजों आंजों अ माबोरैबा जानोमोनखौ एक्सिडेन्टआबो बेनोथ' माबोरै जाखोथाय आगैमोननो खिन्थादों नामा खोन्थाथ'वाखै जेबो नोंसा बाबायाबा मा होनो अ अबाव थांखो हाबिलायालाय अबाव थांनाय नोंलाय आबौखौ नायनो नागिरदोंमोन आं खेबसे नायनोनो होआसै माथो मा नायनो हायो बिखौ आं दानि नायनानै फैबाय मोखाङानो ग्लास हाबजोबदोंनो मोखांखौ नायनोनो होआखै मा मोखाङाव ग्लास हाबजोबदों औ आयै मोखाङा मोजाङै नायजाथावै जादों गावसोरा दा सिलाय थिलाय खालायनांगोन एसे माबानांगोन होननानै बुंदों मानसिखौनो सिनायनो हाला नामा होनबा आगोलनि महरा गैला दाथ' देरबायबो दिनै सोलायखाबाय उन्दैयावनो नुनायमोन मोजाङै हमनो हायाखै आयै हाबिलाया अबाव हाबिलाखौलाय बिहामजोआ फैना लाना थांबाय माथो मायबा थै नायनो अ ब्लाड टेस्ट खालायसिगोन खोमा मालाथो होगोननो थैखौलाय माबार खालायनो हो डाक्टारजों मोजाङै रायज्लायहैया मानो रायज्लायदों आं बिनि ब्लाडखौ टेस्ट खालायखांबानो खालायसिगोन माबार गथ'आ मोजां जाबानो जासिगौ